Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो गासैबो मोजां दङ दा जोङो डिसकास खालामगोन आसाम हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टनि बागै आरो लोगोसे चेस फार्स्ट इयारनि एडमिसननि बागै दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय .1 एपनि गेजेरजोंहाय दिनैनिफ्राय फार्स्ट इयारा एबा चेसआ स' नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनो हासिगोन एडमिसननि थाखाय अके स' बिनि सायाव भिडिअ फैगोन इभिनिंआव नोंथांमोना मोनगोन मानोना लोगोफोर आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाहाय अफार खालामबाय जे बर' साबजेक्ट नोंथांमोना लानो हासिगोन स' बेफोरबायदिखौ माखासे आपग्रेड खालामनायाव एसे टाइम लादों एसेकनिफ्राय बेखायनो रिजाल्टखौ दासिम रिलिज खालामथ'वाखै एन्ड बेनिफ्राय साबजेक्टखौ नोंथांमोना माबोरै चुज खालामनांगौ बासिनांगौ बिनि सायाव भिडिअ फैगोन जायफ्रा दाखालि रिसेन्टलि नोंथांमोना मेट्रिक पास जाबाय अके स' मेट्रिक पास जानायफोरा दिनैनिफ्राय 29 मेनिफ्राय 16 जुननि गेजेराव स' नोंथांमोना एप्लिकेसन साबमिट खालामनांगौ एडमिसन लानो थाखाय आरो बे एडमिसन लानायखौ गासै गंबा कलेजावल' नोंथांमोना एप्लिकेसन साबमिट खालामनो हागोन आरो बेनिफ्राय मोनसेल' एडमिसन लानो हागोन स' मोनसेल' कलेजाव एडमिसन लाहैनो हागोन स' बेनि सायाव प्रसेसखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय बर' साबजेक्ट नोंथांमोना माबोरै सिलेक्सन खालामनांगौ जों बेखौबो नायगोन स' दानि फैबाय चेस फाइनाल रिजाल्टखौ नायोबा नोंथांमोना बे रिजाल्टआव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय मर अप्सन ओंखारगोन एन्ड बेयाव लडिं जागोन अके स' लडिं जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ बेयावनो नायनो हागोन एन्ड लिंकआ डिसक्रिपसनाव दंखाजोबो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना चेस फाइनाल रिजाल्टखौहाय नायनो हागोन दा साइटआ जोबोर बिजि दा बेखायनो जों हमना लादों एक्सपेक्टेडसो फिक्स नङा 29 मे अके 29 मे दिनै नङाब्ला स' नोंथांमोना 30 मेनि गेजेराव रिजाल्टखौ मोननायनि चान्सखौहाय लानो हायो मानोना स' गोबां प्रसेस दायो जागासिनो दङ चेसनि गेजेरजोंहाय जेरै साबजेक्ट अफार खालामनाय बा एडमिसन लानाय .1 एपनि गेजेरजोंहाय स' बेखायनो नोंथांमोना दिनै एबा गाबोननि गेजेराव चान्सखौ लानो हायो बाट 100% नङा अके स' 100% नङा आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोना आपडेट होगोन बाट गोबां खोनागासिनो दङ रिजाल्ट होसिगोन होननानै नाथाय मोनसेल' प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जे रिजाल्टखौहाय साडेनलि रिलिज खालामगोन होनना बुंदों नाथाय डेटखौ दासिमबो फिक्स होआखै बा नटिस होआखै स' बेखौ जों जास्ट एक्सपेक्टेड टेन्टेटिभ लानो हायो 30 मे एबा दिनैहाय 29 मेआवहाय दा जियानो जा नोंथांमोना जेब्ला रिजाल्ट पास जायो अब्ला जायनाखि चेस पास जाबाय अब्ला स' नोंथांमोना आसाम पुलिसावहाय स' आसाम पुलिसावहाय इउबि पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाबाय अके बेनो जाबाय इउबि पस्टआव एप्लाइ खालामबा स' नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन जेबो पार्सेन्ट नाङा एन्ड बेनिफ्राय डिप्ल'मा लाहैनोबाबो नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनानै गुबुन गावगाबागाव डिप्ल'मा लानो हायो डिग्रि लायालासिनो बे जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स थ' बेनि सायाव आपडेट फैबाय थागोन बाट दिनैहाय नोंथांमोना इभिनिंआवहाय चेस फार्स्ट इयारनि एडमिसन प्रसेसखौ नोंथांमोना भिडिअ मोनगोन बेखायनो जाहाथे नायनो दाबाव दा नै रिजाल्टआ बेबायदि ओंखारगोन जेब्ला रिजाल्ट आउट जायो अब्ला बेवहाय स' नोंथांमोना चेस फाइनाल रिजाल्ट 2023 बेबायदि ओंखारगोन अब्ला स' नोंथांमोना नायनो हागोन स' बेखायनो आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होना होबाय जाहाथे नैबे लिंकआव नोंथांमोनाहाय नायनो हायो स' बेनोमोन दिनैनि चेस फाइनाल रिजाल्टनि माखासे डिसकास भिडिअ स' नोंथांमोना जायफ्रा गोदान स्टुडेन्टस बा नोंथांमोना साबस्क्राइबार्स दङब्ला स' साबस्क्राइब खालामनो हाला जाहाथे आपडेट मोननो हायो